भिडिअ लाद'। गुड मर्निं लोगोफोर, सानैबो दासो सिखारदों जोङो, हासबेन्डआबो आंबो। ओमफ्राय हाथाय हुनोसै, मोखां सुनोसै, दै सरनानै लाबाय नै। नों दे। होथ'वा? होदो, नों होग्रो। आयौ, बिदि जनो हाया आङो। दैयाव गुसुथार। फुंनि ओंखाम भाजा मोनलायलांबाय खोमा। ओमफ्राय जोङो दिनै दासो सिखारदों। उन्दुगादरि। जाना जेनथ'खा एसे मोजां मोजां फांनैबो मैथुं फांसे आरो मैथुं फांसे। ओमफ्राय आं फोना जेनथ'खाखौनो आंने आसुगुराव फोननो बायो आङो, ओमफ्राय बिदिफोराव फोननो लुगैयो, आखाइ थालखा ओरैहाय आखिनो लुगैयो। माबार सान्दुङाव जनि दसे। लामाखौ साबाय। हारसिं थाबाया माथां, नोंबो फाय। अ हाखाव। बिबारखौ नैखो बारफुजोब्बा जि मोजां नुयो। दसे थाबायनि मा होनो, दासो सिखारदों नालाय, ओमफ्राय दसे थाबायनोसै। मोखां सुबाय, हाथाय हुबाय, दै लोंबाय, ओमफ्राय क्रिम सिम जेबो फोनाखै। गुस्थियाबो गावब्रेजोब्बाय आंना नै माबा एकदमबारे। दा दुगैखांबासो मोजाङै गुस्थियाव फोनग्राखौ लिप केयारखौ फोनसिगोन आं। दसे थाबायग्रोनि, ओमफ्राय दुगैहैनोसै। जोंना लामा गोलाव नालाय थाबायनो जि मोजां जायो लोगोफोर। न'नि लामायावनो थाबायनो हायो जि मोजांनो। दसे थाबायनानै दुगैनोसै आङो। थाइजौ बिबारफोरा बरिया बारखादो। ओंखाम थाइजौआबो बारदो एबारो। थांनाय बोसोर बारा थायाखैमोन। ओइनो मैदेरफोरा गोमोन गोमोनथार। मोनजोब्बाय। दा मोनजायाना नोङो, नङाबा जानो हागोन। आं मोनजायाना, मेरला दंबावो। ओइथिं फांसे दङ आरो बारियावबो दंबावो। ओमफ्राय मोनजोबना दङ। भाजायाव होनो नागिरदों आलु भाजायाव। बरिया। जि मोजां मोदोमसो गारबाय खाना होनानै। सामब्राम बिलाइ आं थोरसिखौ सुहैनि र', ओमफ्राय दुगैनोसै। आं हराव ओंखाम जायासै, गिनानै जायासै आं, माने गोबाबा होननानै गोबा जानो गिनानै जायासै आं हराव ओंखामखौ। नाजों माजों जानाय नोंसोरो? पानिलाव। थाब उन्दुदो हराव। अ साननि पानिलावजों न'? ओमफ्राय ना आरो फ्राय। ना लाबोबावदोंमोन सं बाबाया। नाखौ फ्राय जादों। ना लाबोबावनायखौ फ्राय जानाय। ओंखाम भाजा मोनजोब्बाय, जानांसिगौल' दायो। आंथ' सङाखै, आजादि आंहा। अखमाया संगासिनो बिबोनाङा। आं भाजाल' एव होनदोंमोन, आलु फ्रायल'। जि बुरजा दाउ दंखायो जोंहानि, आरो दंबावोसो मेरला दङ दाउआ। गोजांनायानो खारलाहाय दाबो। फुंनि ओंखाम जानोसै नै। मा मा एवखो? गुदुं गुदुंनो आलु फ्राय, बानलु बाथोन, ना एवनाय जानोसै फुंनि ओंखाम। संख्रिखौ एसे लाबोनो। बाथोना गोथावथार जादों। सामब्राम गुफुरबो होदो उपमा बाथोनाव, सामब्राम गुफुरबो होदो। जायो नोंहा सोंदां होदोना होआखै ना? फुंनि जाखांबाय आरोना। फुंनि जाखांनानै दायो ओमफ्राय नै बाबाया ना लाबोना होफैबावबाय। नायानो मैयाबो लाबोदों, ओमफ्राय आरो मैयाबो ओंखाम जाखांनानैबो लाबोदों, ओंखाम जाथ'यैयावबो। ओमफ्राय आरो नै दाबो बेसेबा बुरजा, सेरसेनि बारा लाबोना होफैबाय आरोना। सेरनैसोआनो जागोन खोमा। नै बेखिनिखौ एवखांबाय आङो, ओमफ्राय आरो एवनो गोनां दंबावो नै। माजों संनाय जायो नायनोसै। सानजौफुनि संनोसै आरोना लोगोफोर। ना एवखांबानो बारा गाहायावबो जथाबबाय थानो हाया आंहा, बोरैबा मोनो हां थोनो थोनो। बेखिनिखौ एवखांबानो जाबाय। ए बेखौ जायाखै आं, बावदो। थ' मैयाबो जानो बावदो, आं लायनो र'। आं लायो होमबा जानोसै आं, दै गुदुं दंखायो। जाजोबबाय नामा? नोंखौ जादों मुलिया, मुलि जानो बावलायनायलै। मैयाबो जानो बावदों आङो। नाजों टमेट' ओमफ्राय दालि संनोसै। हा? उम। जाबाय इयो। ओइनो ओइ थाइसेखौ मोनथिदां इयो। समफ्रें जानि लोगोफोर, समफ्रें हाननो होदो र'। अ इखो हान, आं जागोन इखो। सिरिबाय मोनथिदां गोजा। अ साथाराव दे होना दाहाय। टमेट'जों नाजों संखांबाय आरोना लोगोफोर आङो। ओमफ्राय दायो समफ्रें जानोसै, समफ्रें हाननानै जानोसै दायो। मोनथिदां मोनथिदां जि मोजां मोजां जानानै दङ नै मोनथिदां। उगायबाय बिराद गोदै जागोन। फिसा फिसानो। मा? होमबा। जागोन जाया। मोनसेल' फोरानो। गोदैथार, फिसा फिसा ना जि गोदै। न'नि समफ्रें थाइसे जाबावनोसै आं। आंना गोबां जागोन खोमा। बिदा बिनानाव जाखांनिसैयानो, ओमफ्राय आंहा दासो जानो नागिरदों आरोना लोगोफोर। भिडिअ एडिटिं बानायदोंमोन नालाय, दासो जानोसै आं। इसोर जाखांनिसैयानो इसोर नै बिदा बिनानाव सानैबो। दहाय आं संनाय टमेट'जों ना, मैद्रु ओंख्रि, बानलु बाथोन। नांला ओंखामखौ आंनिखौनो लां एसे, आंना गोबांद्राय जागोन। एसेनो मोनजागोन। एसे लांबाव दे, जानोसै। दालि जान' आं जाया दालि खारदै, नों जादो खारदैखौ। जा आङो इजोंनो जानोसै। दैया गुदुं ना गुसु? लाबो बिस्कुटआ आंनोबो। बेलासिनि साहा लोंनोसै जोंहा लोगोफोर। लाल साहा। हानर बेलासिबा लोंनो लुगैयोहाय लाल साहा। गैलाहाय, सयथिबो गोलैजोब्बाय। बिस्कुटखौ सोमदोंमोन आं, गोलैबायसो, माबा गस्लायावसो नांजोब्बाय।